दिनै दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफाद आरो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादा जथायैनो दिनै 2022 मायथाइयाव दुलाराय आसामावनो मेट्रिक पास जे टप 5 दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा आवगायनो थिरांथा लानाय बादियै टप 5 जि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ दुलाराय आसामनि गेजेरजोंनो गुरु जगेश्वर बाबानि मुङाव बिथांमोनहा एवार्ड होबोबाय थादों आरो देग्लाय 5थि खेब जाबाय बे एवार्ड होनाया। आरो बे एवार्ड होनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानिनो उदालगुरि फरायसालिमानि न'ब्लाङाव लानाय जादों। बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिखौ लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा उदालगुरि जिल्लानि गेजेराव टप 15 फरायसाफोरखौ बिथांमोनहा मान बावफानाय जादों। आं गिबियाव दुलाराय बे ब्रह्म धर्म आफादा जि हाबाफारि लादों बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों, इसोरनाव आर'ज खालामो जाय फरायसाफोरा दिनै बरायजाबाय बिथांमोनहा जाहाथे उननि जिउआवबो मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना साक्सेस जाथों। अबंलावरि आफा अनान गसाया अरायसम बिथांमोनखौ अनहरबाय थाथों। बिथांमोना बर' हारिनि सम्पद, बिथांमोना न'खर हादोर आरो हारिनिनो सम्पद, बिथांमोना मोजां फरायलांनो हाथों। आरो बे हाबाफारियावनो रिसार्च पार्सन हिसाबै डक्टर निजोम बसुमतारी बिथांखौबो लेंदों आरो दुलाराय आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंहा ब्रह्म धर्मनि भक्त आफा बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बाव सावरायलायनाय जादों आरो उन समावबो बेनिफ्राय आरो बोरै हाबाफारि लालांबाय थागोन बिथांमोना बेखौ सावरायदों। दा आंखौबो सासे फुंखा सुबुं हिसाबै बेयाव बे हाबाफारियाव हांख्रायनाय हिसाबै आंबो बाव बाहागो लाफैदों। आरो फरायसाफोरखौ बेखौनो जों बुंनो सानो दिनै जोंनि गेजेराव गोबां टेलेन्ट दङ, गोबां बिथांमोना लेखा गोरों दङ, गोबां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायाव आखा फाखा आरो बिथांमोना मोसानायाव आखा फाखा, मेथाइ रोजाबनायाव आखा फाखा, सावगारि बोनायाव आखा फाखा आरो खमलायनाय गुबुन गुबुन आयदायाव बिथांमोनहा गावबागाव बिराद टेलेन्ट दङ। गामि ओनसोलाव जोनोम मोननाय गोबां बिथांमोनहा सरकारनिफ्राय डिप्राइभ जानानै थानांदों आरो माखासे फेसिलिटिफोरखौ मोनाखै। नङाबा जोंहा फोथायनाय दङ जेरै मणिपुरनाव दिनै मणिपुरनि मानसिफ्रा गोबां बिथांमोनहा खेला दुलायाव आगबारिबाय। जोंबो मणिपुरनिफ्राय खम नङा, जोंनावबो जुदि फेसिलिटि थायोबा जोंनि फरायसाफोरा बेबायदि फेसिलिटिखौ मोनगोन। आरो गोबां IIT फरायनो हानाय, गोबां डक्टर इन्जिनियार जानो हानाय रोंगौथि गोनां बर' फरायसाफोर दङ। दा बिथांमोनखौ नागिर दिहुननो नांगोन। गुबुन गुबुन एंगेलनि गेजेरजों बेफोरबायदि मान बावनाय, बेफोरबायदि थुलुंगा हाबाफारिया जोंनि गेजेराव जाबाय थादों आरो बे जोबोद बाख्नायथाव। आरो बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे जालांबाय थानोबो नांगौ। दा गोबां बर' फरायसाफ्रा आं बाव फैनानै खोनानो मोन्दों गुबुन गुबुन बाबा बिथांमोनहा बुंदों जायफोरबो दिनै बरायजादों टप 5 गुरु जगेश्वर ब्रह्म बाबा बान्थाखौ मोन्दों बिथांमोननि न'खरफ्रा गोबाङानो मोजां नङा। बिथांमोनहा गोबां निखावरि न'खरनिफ्राय फैनाय, फरायनायाव जोबोद मोजां। नाथाय आं बे फरायसाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो बे चेनेलनि गेजेरजों फरायनायाव मोजां आरो बिथांमोनखौ अनग्रा सासे नङा सासे ओंखारगोन। आरो आसामाव बेबायदि जोंनि गेजेरावबो गोदोबो जादोंमोन गोबां मोजां मोजां बर' फरायसाफोरखौ माखासे जाय मदद होगिरि बिथांमोनहा नागिरनानै मोना। दा नोंथांमोना बेफोर चेनेलनि गेजेरजों बै जाय मदद होनो गोसो दङ बेफोरबायदिखौ नागिरनानै बैफोर फरायसाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो नांगोन आरो बैफोर बर' फरायसाफोरखौ मदद होनोबो नांगोन। दा ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां प्रफेसार, गोबां लेक्सारार, गोबां NGO दङ, गोबां मोजां सानग्रा दं, गोबां मदद होनो लुबैग्रा माहाजोन एफा एनै बिथांमोनहा दङ। दा बिथांमोनहा जाहाथे हारिनि गेजेराव हारिनि बर' फरायसाफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ सोलोंथाइ आगबारिलांनो हाथों आरो बर' फरायसाफ्रा रोंगौथि जाथों। बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा बर' फरायसाफोरखौ मोजां गोग्गो सोलोंथाइ लाजानो लुबैयो बिथांमोनहाबो जाहाथे बै बर' फरायसाफोरखौ जाय दिनै 2022 मायथाइयाव मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय लुबैनानै बिथांमोनहा हयथ' फाइनान्सियेलाव गोबां थालांनो गोनां जादों। बेफोरबायदिखौ जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे अनहरथों, मदद होथों, बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आर'ज खालामनाय थाबाय। दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रा दिनै अकल जों बर' हारियाल' नङा, दा जों बर' हारिया माखासे जौगानाय हारि नङा। दा जोंनि गार्जेनफोरा 100% लिटारेसि रेट नङा। जोंहानि आइयाबो रोङा, गुबुननि आइ आफा बिथांमोनहाबो रोङा। दा बिथांमोनहा जों फार्स्ट जेनेरेसनासो लेखा गोरों, फार्स्ट जेनेरेसनासो MA पास, फार्स्ट जेनेरेसनासो दिनै मेट्रिक पास जानाय। दा ओंखायनो बेफोरबायदियाव जोंहा गामिफ्राव सावरायनो नांगौ। आङो
मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों। आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिमोन, जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा आंखौ हांख्रायनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जायगायाव दुलिगाव होननाय मोनसे जायगायाव 2015 मायथाइ जानांगौ, 2015 मायथाइ जानो नांगौ बे मायथाइयाव, बेयाव दुलिगाव गामिनि रायजो राजा बिथांमोनानो जैग' सावनानै दिनैनिफ्राय बिमा बिफा फिसाला आरो फरायसा बिथांमोना, गामिनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना जैग' सावनानै जों जौ लोङा, जोङो गाज्रि खामानि मावा, जों अराय सम मोजां जागोन, अराय सम बिमा बिफानि खोथाखौ मानिगोन। बैफोरबायदि हाबाफारिया ब्रह्म धर्मनि गेजेराव जोबोद बाख्नायनो गोनां। आरो बे हाबाफारिखौ दुलाराय आसामावनो बर'नि पर्टेल रादाबगिरिफोरनिसिम आंनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय जे जोङो दिनै 24 जुलाइ 2022 मायथाइनि रबिबार बाराय बे दिनखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बिनिनो सिङाव थानाय गांखं आफाद जेरै आइजो आफाद आरो लाइमोन आफाद मोनथामबो आफादजों खौसे जानानै थांनाय 2021-22 मायथाइनि जिथु सेबाजों सामलायजानाय मेट्रिक आनजाद एबा SSLC आनजाद, बेवहाय बे आनजादाव जोंनि ब्रह्म धर्म न'खरनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों, दा बै फरायसाफोरखौ टप 5 होननानै जों मोनसे सिरिज दोनदों। दा बे सिरिजनि गेजेराव उथ्रिसारनाय गथ'फोरखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जों बरायनाय जादों। आरो बे बरायनाय हाबाफारिया दिनैसिम फैयै 5 बोसोरावनो फैबाय। थांनाय 4 बोसोरखौ जोङो थुलुंगा बान्था हिसाबै होबोदोंमोन, नाथाय देग्लायनिफ्राय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था होननानै मोनसे बिमुं होदेरनानै जों बे बान्थाखौ मोनसे समायनासिन महर खालामदों। गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था मुंखौ जों होनायनि मोनसे जोंहा गोथौ मोनसे नोजोर दङ। बे नोजोरा जादों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ जोंनो ब्रह्म धोरोमनि आदर्शखौ जेरै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनो होलांबाय, बिनि आद्रा थानाय माखासे खामानिखौ मावफुंनानै गावनि जिबन मोनसे बे ब्रह्म धोरोमनि मुङावनो बे बाउसोमना गालांदों। आरो बे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ सोलोंथायारि बिथिङावनो जा, थुनलाइ बिथिङावनो जा, हारिमु बिथिङावनो जा, बा धोरोमारि बिथिङावनो जा, गासैबो बिथिङावनो नोजोर बोनानै बेयो जोंखौ मोनसे गोदान लामा दिन्थिदों। आरो धोरोमा जे जोंनो सोलोंनो गोनां आयदाथार, मानसिनि मोनसे आध्यात्मिक गियाननि गोनांथि दंथारो, बे बाथ्राखौ जोङो जगेश्वर गुरु बाबानिफ्राय जोङो रोखा जों बास्तब महरै मोननो हादों। बेनिखायनो बे बाबानि गोसोखांथियाव जोङो दिनैनि बे 2022 मायथाइनिफ्राय फैबाय थागोन उननि समफोराव बे मेट्रिक थाखोनि टप 5 फरायसाफोरनो जों होलांबाय थासिगोन। बेनिखायनो बे आदर्शजोंनो जोङो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बे हाबाफारिखौ जों दिनै गाजा गोमजायै दिनै सारा आसामनि सिङाव थानाय दाब दाब जिल्ला एबा आनसलिकफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौ जों गाजा गोमजायै बे अनजालु फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों। आरो फैबाय थागोन समफोराव जाहाथे बिथांमोननि सोलोंथाइनि बिथिङाव दावबायनाय लामाफ्रा गोजों जाथों, हारिनि, हादोरनि, गावनि न'खरनि आरो गावनि जिबनखौ गोजों लामाजों लांनो हाथों, बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों। साबेसे गथ'फोरा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरनि गेजेराव जों नुदों बेहाय 300-400सो सुबुंफ्रानो बेवहाय बाहागो लाफैदों। आइ आफामोना बेयो जोबोद जोंनि थाखाय मेहेरगोनां जादों होननानै जों बेखौ बुंनो हायो। जों दिनै दहाय गिबियाव बुंखानाय बायदि जों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गंसेल' नायल' जाल' जौमा फरायसालि, उदालगुरि जौमा फरायसालिनि नब्लाङावनो जों बेखौ बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गिबियाव बे हाबाफारिनि सिगाङावनो जोङो फुंनि समाव मुलुग मोजांनि थाखाय इसोरनि खाथियाव जों मोनसे जग्यनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जिथु बैग्रिगुरियाव गंसे ब्रह्म मन्दिर दं, बे जिल्लानि ब्रह्म मन्दिर, बेवहाय जों फुंनि समाव जयग' होनानै बे हाबाफारिखौ जुरिजेननाय जादोंमोन। ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दुलाराय ब्रह्म दैदेनग्रा आफाद आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनैनि जे बे बाथि फरायसाफोरखौ बरायनाय आरो लोगोसे सेथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि बान्था जि हाबाफारि, बे हाबाफारिया जोबोद मोजां हाबाफारि। मानोना बेबायदि जों जुदि थुलुंगा होनाय हाबाफारि लायोबा जोंनि फुंखा एबा रिसर्स इयुन जोलैफोरा जोबोद थुलुंगाखांगोन। आरो बेबायदि थुलुंगाखांनायजों लोगोसेनो मोनसे हारि एबा फरायसाफोरल' नङा, मोनसे हादोर आरो
जोंनि दुलाराय बुहुमनि जौगानायनि थाखायनो मोनसे मोजां खामानि जागोन। मानोना आथिखालनि देरसिन जेंनायानो जादों मा जोंनि बांसिन फरायसाफ्रानो दा खहा जागासिनो दं। मोनसे मा होनना बुङो मोनसे गाज्रि आबहावाजों मोगा मोगि जानांगासिनो दङ। दा बेबायदियाव जोंनाव जि कारिकुलाम स्कुलफोरनियानो जा इउनिभारसिटियानो जा बाव मोननै माबा दङ मा होनना बुङो पिस इडुकेसन आरो भेलु इडुकेसननि हाबाफारि दङ। दा बे मोननै हाबाफारिखौ बिथांमोनहा बे धोरोमाव आफादाव फैनाय लोगो लोगोनो भेलु इडुकेसननि गियान आरो लोगोसे पिस इडुकेसननि गियान आथिखालनि जि इनटलारेन्स सहायनो हायै बेफोरबायदिखौ माने मा बिथांमोनहा मोनसे मोजां आबहावा मोनदों जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो। दा बेनिखायनो आं सानो माने बेबायदि हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोनहा बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायो आं बेखौनो मिजिंथियो। मानो होनबा बेबायदि हाबाफारि लायोबा जोंनि समाजनि थाखाय जोंनि रायजोनि थाखाय जोंनि हादरनि थाखाय जोबोद मोजां खामानियाव फैगोन। थांनाय बोसोरनि फरायसाफोरनि बेलायावबो कर'नानि जिथु फरायसालियाव थांनो मोनाखै दा बेफोरनि गोहोमाव देग्लायनि रिजाल्टफोरा माबादि नोंथाङा बांसिन खहा जादों जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बांसिन खहा जादों। बुंनो थाङोबा जोंनि नार्सारिनिफ्राय लानानै गुदि माने बिथराइ थाखोनिफ्राय लानानै जि थाखोनि फरायसाफोरा बांसिन खहा जादों। बेबायदि बिथिंखौ नोजोर होनानै जों नुनो मोनदों जे देग्लायनि जिनाखि मेट्रिकनि आनजादनि रिजाल्ट बे रिजाल्टफोराव माने जोंनि प्राइभेट फरायसालिफोरनि रिजाल्टफोरा साबसिन जादों आरो सरकारि फरायसालिफोरनि रिजाल्टआ एसे सिगांनि रुजुनायाव खम जादों। आं सानो बे माने एसे गेप थालांदों फरायनायाबो खम जादों बा जेरैबायदि माने ब्रिज खालामनांगौ राहा लानांगौमोन सरकारनि फारसेनिफ्रायनो जा बा जोंनि आफादफोरनि फारसेनिफ्रायनो जा बेबायदि लालांनायाव एसे खहा जादों। बेनि थाखाय बिनि गाज्रि गोहोमखौ फरायसाफोरा भुगिनांदों। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।